खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सदल दांगा गामिनि 19 बोसोर बैसोनि हिनजावसा आथिया तनबी रहमाना गामिसेनिनो सासे सेंग्रा मसुद रहमानखौ मोजां मोनदोंमोन। सानैनि गेजेराव गोथौ मोजां मोनलायनाय दङमोन। बेखौ मोजां मोनग्रा लाइमोन आइजोआ 26 फेब्रुआरि खालि न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो गावनि बयफ्रेन्डजों थाखोमादोंमोन। जुलिया 27 फेब्रुआरियाव धुबुरीनि बिजिरसालियाव जादोंमोन। लाइमोन आइजोआ आथिखालाव गावनि फिसायजों जोबस्रांनाय जिउ खुंगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। बे समावनो बिफाया गौरीपुर थानायाव आर'जलाइ होदोंमोन दि बिथांनि फिसाजोआ गोमानानै दङ होननानै। जाथायखौ नायनानै पुलिसआ मिथिनो मोनोदि हिनजावसाया एखे गामिनिनो मुसुद रहमानजों हाबा जादोंमोन, नाथाय सेंग्रानि नखरखौ गले गले इनाय खालामबाय थादोंमोन। लाइमोन आइजोनि बायदिब्ला हाबानि थाखाय आरजाथाव जानो सायख'नायनि उनाव पुलिसआ गावखौ साजा होनो एबा दुखु होनो हाया। लाइमोन आइजोआ खावलायदों दि पुलिसनि नाख्रेबनायखौ थाबैनो होबथानांगौ होननानै। आसाम बिधान सभानि रांबावजा जथुम्मायाव बिटिआरनि मोन 29 जारिमिनारि बिलफोरा पास जाबाय, जेराव दंफायो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सोदांनाय बिल 2025, बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोदांनाय बिल 2025 जों लोगोसे गोबां गाहाय बिलफोर जाय बिटिआरआव साबसिन सोलोंथाइ, बांसिन जौगानाय आरो गोहो होनायाव गोलाव लामा लागोनखौ मिजिंथिनो हायो। चिरां जिल्लानि सामफाबाथियाव बिपिएफ दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि लादों। 14 नं चिरांदुवार ब्लक बिपिएफ दोलोनि लोगो आफादगिरि दिनेश बसुमतारिया थांनाय बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव जयनिं जादोंब्लाबो दिनै बिपिएफ दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै फिन बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ मिथिनो मोन्दों। फैफिननाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आथिखालनि इउपिपिएल दोलोनि बिटिसि सोरखारा आरोबाव बारा गोबाव सम गैलिया, बे बाथ्राखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि 31 मार्चआव प्रमद बर' बिथांनि सासना जोबगोन, बिनि सिगांनो बिल मोननांगौखौ बरनना लाखा आरो इउजि ब्रह्मखौ माब्लाबाबो गोजोन होनो हाया। 2005 मायथाइनि भटार लिस्टआव जाय जायनि मुं दं बेनो बिटिसिनि सोद्रोमा, फेरेंगाया मुं गैया बियो फरेनार होननानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दासान्दि खुगा मेथाइनि सायाव गुलाय गुजाय सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दङ। थिग बे समावनो फक मेथाइनि सायाव गुवारै गोनां खोथा फोरमायदों एनएसडिआन भावथिनागिरि पबित्र राभा बिथाङा। आथिखाल खुगा मेथाइखौ लाना दान्थे बिदान्थे जानायखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायना आनायना ब्रह्म बिथांखौ खुगा मेथाइनि बागै गुवारै आरो गोथौयै सोलोंना लानो खावलायदों एनएसडिआन भावगिरि पबित्र राभा बिथाङा। सासे बर' आइजोआ बड'लेण्ड हटेल मुंनि गंसे जामुंसालि बेखेवदों। सा बङाइगावनि बिरसिलाराय पार्ट बिअसि गेटआव सासे जाफुंसार फालांगिरि बर' आइजोआ बड'लेण्ड हटेल मुंनि गंसे जामुंसालि बेखेवदों। बर'नि दोरोङारि आदारजों लोगोसे मैसो बेदर, अमा बेदर, हांसो बेदर, दाउ बेदर, एम्फौ आरो साम'जों लोगोसे बायदि बायदि बर'नि ओंख्रिफोरखौ जानानै नोंथाङा देहानि गोजोननाय लानो हागोन होननानै बुंथिदों बड'लेण्ड हटेलनि बिगोमा इला बसुमतारी बिथाङा। बेराफारसेथिं बङाइगावआव फैयोब्ला गावनि बड'लेण्ड हटेलाव हाबनानै जालांनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों इला बसुमतारी बिथाङा। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिब बिला मोनफ्रोम इउनिटआव 1 रां खमायगोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि लाख लाख मोब्लिब बाहायग्रा ग्राहकफोरनिसिम रेहाय गोनां खौरां। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिब बिला मोनफ्रोम इउनिटआव 1 रां खमायगोन होनना मोब्लिब बिफाना मिथिहोदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै एमसिएलए राजिब बांगाल ब्रह्मआ गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव थांनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमहैनायजों लोगोसे बिजेपि
दोलोआव जइन खालामनाय हाबाफारि लानायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो मैया 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि जारबारि प्राइमारिनि सिङाव थानाय सालगुरि बनसुमगुरि आरो निज्लागुरि गामिनि बिपिएफनि सोद्रोमाफोरा एमसिएलए राजिब बांगाल ब्रह्मजों बिजेपि दोलोआव जइन जानायखौ मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि गंथाम गामिनिफ्राय सा 150निबो बांसिन सोद्रोमाफोरा मैया एमसिएलए राजिब बांगाल ब्रह्मजों बिजेपि दोलोआव जइन जाबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुआव गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि हजुवायाव थानाय एमके टिभिएसआ बाइक आरो स्कुटिखौ खम रांनि बेसेनाव मोजां अफार होगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना ल' डाउन पेमेन्टनि गेजेरजों बाइक स्कुटि लानो सानदोंब्ला जानबुं अनजिमा 9954083917 एबा 910151181116 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।